र' नै फैदों र' फैदों। आदा ओइ आदा। मायो बिजित? ओइ आदा नोंजों रायज्लायनोलै। सोरो? सोरलै? रावबो नङा बाजै। रावबो नङा माने लोगो। बिजित साहा लोंनो होनबा जिराय। लोंथ'ला दे बाजै। दे जिरायनाय आं लाबोनि र'। माने साहा फुदुंनाय दंखायो र'। थां होनबा फुदुंना लाबो। दे जिरायथ'नाय। ओइ बिजित सोरनि फनमोनलै? नोंनि एक्सनि फनमोनलै। नोंलाय मानो रिसिभ खालामनांगौ आरो रिसिभ खालामनानै नोङो आंनोसो होनो फैबावदोंमोन रायज्लायनो होमबादिया खोनानायबा मा जागौमोन? ओरै आदा नों खेबसेथ' रायज्लाय गाबै फन खालामदों मोनथिगौ ना? लोगोनि नाम्बारजोंसो फन हरबावदोंमोन। मानो बेफोरबायदि खालामनांगौ नोङो बेखौ? नाङाबा नाङा होनना बुंखानांगौमोन ना? मानो माथो फागुन दाननि लास्टाव लाबोगोन होननानै सिमां सुजुना दोन्दोंमोन बेखौ। थोद बेफोरखौ बारहो। नों एबारनिफ्राय बेफोरबायदि आंनो होफैनांला दै। नांगौबा नोंनो ला। थै नंसाबबाया बेबो नोंनि एक्स बावसो। थै आंबो होफैयामोनलै एकदम खेबसेल' रायज्लायोमोननो। नों मानि थाखाय नागारनाय बेखौ? माने नोंनाव सोंथानो गोसोमोन आरो। फालथु दा आं हाबायानो खालामबाय बेफोरखौलाय मोनथिनानै मा मोनगोन बेलाय? माबा आं बेखौ लाबोगोन नामा? नङा थेवब्लाबो खेबसे रायज्लायनायाखै मानो मालाबा जोंहानाव थांनानै? दै दरखार नाङाखै आंजों जेबो लेनदेन गैला बेफोरो। आरो बेफोरखौ ना नोमबाजिया मोनथिया। नोमबाजिनि सिगाङावथ' आं बुङोसोमोन आंना नोंनि अनगा रावबो मोजां मोननाय गैया, नोंनो फार्स्ट होननानै बुंमोन। नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट बिदि होनना बुङोमोन आं। बेफोरखौ मोनथिबा रागा जोंगोन बियो। नोंखौसो रागा जोंदोंमोन आं बिजित। आंजों रायज्लायनो नागिरबानो नोङो होफैनांगौ जाबाय नामा फनखौ? मा एसेबां जाम्बालै? ओइ चेला गाबै जुर खालामदों आंखौ बेनिखायसो फैदोंमोन आं। थेवब्लाबो नोंहा खर' गैया मेलेम गैया? फारसेथिं नोमबाजिबो दङो। ब्लक खालामना दोन मोनथिबाय? जाहाथे मालाबाबो फन हरफिननो हाया। जागोन दे खालामगोन। खालामा दे बिजित फालथु नङा। मानो ब्लक खालामना दोनखो? दा आं मा मोनथिगौ? नङा बियो हैनो थांदोंमोन ओमफ्राय माथोबो खोनादोंमोन आं। ओमफ्राय दानना होदों। हिनजावनि माथो बायदिबो खोनादों आं। नाथाय मा बुंदों आं बुजियासै। माबायदि बे खरथेङा खेबसेथ' रायज्लायनो हायोमोन आंजों। गैला दे नोंनि खरथेङा गैला। फिनिस जाबाय। बाद होदो। नों बेलेग लादो अम्बिखि नों बेलेग लादो। खेबसेथ' रायज्लायनो हायोमोन ना बियो। आरो बे फंबायाबो मानो ब्लक खालामनांगौ नोंखौबो? खालामनाङामोन ना। आंनिबा बै खरथेङानो खालामनो होदों खोमालै आंनिखौबो। आं नागाय दे हरसे उन्दुलाङा। जानो लोंनो जेबो गोसोन जाला। आइया सना दानोनो होदोंमोन मिथिगौ ना? आं फागुन दाननि लास्टाव हाबा जागोन होनना बुंदोंमोन ना? आइया बे हाबानि थाखाय सनासो दानो थांदोंमोन। क्या बोलू मा बुंबावनो आङो? आं थांसै न'आव थांनानै दोखो गाफैबावनोसै आङो। बेफोरबायदि खालामनाङालै एसेबांबो गोसोजों गेलेनाङा। नोंखौबो मा बुंबावनो? बै साननैसोआ खोब मिनि फन हरसोदोंमोन माथो। दा हनै थगायजाबाय। रावखौबो फोथायनो हालालै बाल। आंथ' बिसोरखौ नुनानै बांद्रायसो गिबाय। ओरैनोबाबो गायदेया गोसथोनो इन्ट्रेस्ट गैखाया जेबो। थेवब्लाबो आरो इसे 1% दङबाबो बिबो गैला जाबाय। थेवब्लाबो आं एसेबांबो टेनसन खालामबाय थायालाय थगायबाय आरो। माखौबासो माबा आंखाल दं नामा? आरो एसेबां हारामिफोरनि थाखाय गाबना लाब गैया। गाबसाबबाय आं। गोसथोलायनायनि बाथ्रा सानबाय थायालै आं। ओंखाम जाहैनोसै उखैसोदों। जोंसि बाजिया हांसो बेदर संबाय थादोंमोन जाहैनोसै ग्रोननो। दहायनि जानायानो हजम जायाखै। थेवब्लाबो दा बेदरानो आंखौ एकदम लिंहरगासिनो ना। आंखौ जाफै होननानै। ओंखाम खिनिखौ जायालासिनो बेदर खिनिखौल' सोना लागोन उदैयाव। आइ बिखुनजो जोंफोर सफैबाय नै। सफैबाय। आङो नै लाबोखाबाय बेगफोरखौ। नङाबा बिजामादै फै न' सिङाव जिरायनो। नाङा दे आइ बिखुनजो जिरायथ'ला। थांखानोसै दा आरो मोनागोन ना। लामायाबो गोजानथार। माथो आमाइनि बिखुनजोआ मार सिख्लाथारलै। फिसाजोआलाय बेसे गिदिर? 35सो जादोंना जायाखैसै? जादोंबो जानो हानाय दे। बिमाया उन्दैयावनो हाबा जादोंमोन खोमा। गांजेमा गोसोम रानिखौ लिंहरनोसै आङो। आइ गांजेमा गोसोम रानि नै फैदो सफैबाय। गांजेमा गोसोम रानि खोनादोंना खोनायाखै? फैदो। देलायदों खोमा। जानो। आइ गांजेमा गोसोम रानि फैदो। फाफि बोरायानो फैबायानो आंखौ लांफैनो। मानो बेफोरबायदि बिसोर मानो बुजिया आंनि फिलिंसखौ? बियासो खम खुसिना सिख्ला गोरलै मोनगोनखाय साला फाफि बोराया। आंखौ मिथिखायो
मिथिखागौ बियो गावखौ फसाया होननानै आं बेजों थांनो नागिरा होननानै थेवब्लाबो बियो आंखौ ब्रा लांनो नागिरदों फाफि बोराया आं बेजों बोरै संसार जानो आं बिनि खाथियावनो थानो हाया आं बिनि खाथियाव जनोनो हाया आं बे बोरायजों बोरै जगोन बोरै उन्दुगोन बोरै जागोन बोरै संसार जालांगोन आं नों आंखौ लांगोन ना बोराय फुस्तायगोन नोङो आंना नोंनो मालाबाबो अननाय होआ बोराय नों साला आंखौ सिख्ला गोरलैखाय लांनो नागिरदोंना गोरिबबाबो आं गोरिबनि फिसा गोरिबजोंनो हाबा जागौमोन नाङा आंनो एसेबां धोनिबो नाङा फैसा थाखाबो नाङा एसेबां बोरायबो नाङा आंनो नाङा होनबाथाय हबाव खारगोन दे नोङो गांजेमा गोसोम रानि नों थाङा होनबाथाय दानो बिमाया थैनो ओंखारगोन नों खारगौला आइ गांजेमा गोसोम रानि फैदो बैलाय फैबाय फैदो थांसै Oh my god! आंनि जानो गोनां आनैया एसेबां सिख्ला माथो आंनिख्रुइबो उन्दैसिन जागोन खोमा आं आसरित मोनबाय बे आमायाबो एसेबां सिख्ला गोरलैखौनो हाबा खालामनो नागिरदों आरो बे सिख्लायालाय मानो जानो नागिरदों आमायजों हाबा एसेबां बोरायजोंनो ना धोनिखाय जानो नागिरदों आमायजों हाबा थुदो थांसै माने जोंबो जबाय थाला लामायाबो गोजानथारना जोंनिया औ दे थां लामायाव आरो बांद्राय गाबलु गाबला खालामबाय थानाङा आरो खर'फोरा गिदिंनाय मोनगोन गोबानो ओंखारगोन हाब माथो आनैया गाबबायसो बिदिनो बाबु जोंबो गाबदोंमोन आरो सानसे समाव गाबखायो बयबो सिख्लाफोरानो गाबखायो मानो गाबा जानो देनाय हाजारबाबो न'खौ गानना थांनांसिगोन ना जेबो नङा थेवब्लाबो ओरैनो फार्स्ट टाइमावल'सो दुखु मोनो उनाव मोजां जालांगोन जोंबो गाबदोंमोन आरो दोखो औ लाबो बेगा आंलानि थौ थांसै थौ थादो होनबा आइ बिखुनजो बिदिनो आरो जोंबो बिदिनो गाबदोंमोन थाङा होननानै हाबा खालि दंबावनो आरो जोंफोर हिनजाव जाथिफोरा थाङाबाबो जाया थांदों नोंसोरखौ लिंहरगोन दे आङो साननैसोनि उनाव आरो आंबो थांबाय थागोन बिदिनो आरो सानसे नङा सानसेबाबोथ' हाबा जाखानांगोन ना आरो जोंहानाव थांनानै मोजां मोनगोन नोङो गांजेमा गोसोम रानि आंदि थांनोनो गोसो गैया दा थाङाबाबो उनावबाबोथ' थांखानांगोन ना औ गांजेमा गोसोम रानि थौ थाङा गांजेमा गोसोम रानि मा फालतु दिन्थिबाय थादों नोङो मानो थाङा होनना बुंबाय थादों मा मानसिफोरनि गेजेरावनो आङो बिस मुलि जानानै थैनांगौ नामा बुम नाङा दे होनबालाय मानोथ' फालतु खालामबाय थादों सिरि थां दे थां दे होनबा बिजामादै थां मोजाङै थां दे थांनाय बाबु आनिखौ लांनाय गारिसिम औ फैयानै आइ बिखुनजो नों जेबो टेनसन लानाङा आङो नोंनि फिसाजोखौ ना राजकुमारि बायदि दोनगोन रानि बायदि दोनगोन ओमफ्राय नोंबो जेबो टेनसन लानाङा दे आइ बिखुनजो नों जेबो खामानि मावनो थांनांला हाजिरा खामला आङो ना नोंनो मास 5,000 फैसा होबाय थागोन थोनाय नङा होमबा बेखिनि फैसाया आइ थोगोन जाबायसो थोगोन आं हारसिंल'सो आंनाथ' फिसालाफोरा गोजासो थाहैजोबदों गैया न'आवबो फैया खबर लानोबो दे होमबा ना आइ बिखुनजो लामायाबो गोजान ना मोनागोन थांसै औ दे बिजामादै मोजाङै थां दे बे गांजेमा गोसोम रानिया दासो बेफोरबायदि गाबदोंना उनाव मोजां मोनलांगोन नोंसानाव थानो आयै नों थिग बाथ्राखौनो बुंदों दे होमबा बिजामादै औ दे आइ बिखुनजो आइ गांजेमा गोसोम रानि गोसो गैयामोन आंबो नोंखौ बेजों हाबा हरनो नाथाय माथो बुंबावनो बिना फैसा थाखा दङ नों बेजों थांबाथाय सान्थि आलो गोजोनै थानो मोनगोन नों सेंग्रा गोरलै साख्रि गैयै बाख्रि गैयैजों थांबाथाय नोंनि जिउआ धंस'सो जागोन बिनि थाखायसो आङो नोंखौ रामसिंजों हाबा हरदों आइ नों दासो असान्थि मोनदों उनाव मोजां मोनलांगोन बिबारि मोस्रोम किसमिस आयं नोंसोरखौ दिनै नुनानै बेसेबा गोजोननाय मोनबाय आङो आयं किसमिस नोंलाय माथो सिख्लायानो जासिगोनलै आयं दे हामदो दे बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय नोंसोरखौ आब' गुमैयालाय नोंसा गुमैया सकआव थांदों नोंसोरखौ फैगोन होनना मोनथिनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट सकआवसो थांखादों हाथाय खालामनो आयु माला थांनाय बारा गोबाव जायाखै 20 मिनिटफोरल'सो जाबाय एसे सिगाङाव मोनफैबाथाय नोंसोर नुगौमोनानो फैगोन र' थाब फैगोन दे जिरायदो नोंसोरो माथो गसंबाय थाखो आयं दे जिराय दे जिरायगोन दे नोंबो जिरायफादो जोंफोरजों
साहा ता उनाव लोंगोन दे सिगाङावनो जिरायनानै रायज्लायग्रोनि जानाय लोंनाया उनाव जागोन ओमफ्राय आब' मोजाङै दङबा आंथ' मोजाङैनो दंथ'यो दे ओमफ्राय नोंहालाय नोंना खर' गिदिंनाय गोबानाया हामबाय बिदिनो गेजेर गेजेर दे हामबाय दे खोनानानै एकदम मोजां मोनदों आङो औ जोंहा बिखुनजोआथ' खुसियावनो एकदम मा खालामगोन मा खालामजालायदोंमोन माने बे दिनखौनो नेबाय दंमोन ना ओमफ्राय बे जुलिखौलाय मानोथ' लाफानांगौ दानो फैयानो बियो उनाव फैगोन मालाय उनाव बेबिफोर जोनोम जाबाथाय फैगोन खोमा दे नायनो थेवब्लाबो उननिया उन नोंसोरजों फैफानो हागौमोन ना औ लोगो हमदोंमोन मानो फैयासै दा हाथिलाबोथ' फैनो हागौमोन मानो फैयासै बेलाय बेखौथ' लोगो हमनोनो बावदों लोगो हमबा फैगौमोनसो नामा इबा बापरे बाप लोगो हमलायनांगौ आरो बिब' लानाव फैनो फैथारा सानसेबो बिसोरबो मोजाङैनो दंथ'यो खोमा न' दंथ'यो दे आब' ओमफ्राय लैथोस्रियालाय माथो खबर लायना लाया लैथोस्रियाबो मोजाङैनो दंथ'यो दे बे खेबसे लादोंमोन बेनि उनाव लानायानो जायाखै दे सोरनि खाफालाव मा लिरनाय दं रावबो मिन्थिया न' नायनाय दसेनो बिजुलिया रामोनदाखौ मोनबाय आरो टिल्लुआ रामोनदानि बिनानाव बिजुलिखौ मोनबाय औ माथो बुंबावनो आरो आब' दे जानो लागायानो दंखायोमोन खोमा बेनिखायनो जाबाय बिदिखौनो साननांसिगोन आरो बिजुलियाबो ओरै गाज्रि नङा खोमा दे न' मोजाङानो खोमा मानसिया आंहा लैथोस्रिखौसो बेसेबां मोजां मोनसियोमोन बिजुलिया बिदिनो मोजाङानो दे मोजांखौनो बुंनांगोन दे बिदिनो मोजाङै सोलिना जाबाथ' मोजाङानो देनाय आब' दे होमबा नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि आब' नों फुदुंनाङा दे आं फुदुंगोन आं दङ ना नाङा दे नोंसोर सानैया थाथ' आं फुदुंहैनि थाङो मालाय थां फुदुंहैथां नोंनो फुदुंहैथां मोस्रोमनि आखाइनि संनाय खावनाय जानो लुबैना दंखायोमोन दे खिन्थु आङो दिनैसो खिन्थाबाय आयौ बेयासो खिन्थालाया फन हरबाबो जागोन दे आंनो दिनै ओंखाम ओंख्रि गासैखौबो संजोबगोन जागोन ना दे ओंखामखौ नों सङाबाबो जागोन दे नों खालि बेदरखौ दो आरो दालिखौ संबानो जागोन दे जागोन दे जागोन ना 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 ला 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 मामाया बिराद खुसि आरो हिन्जाव मोननायखाय बेथ' बे आरो इसेबां सिख्ला गोरलै मोनबोदों बेनि थाखायनो बिराद खुसि आरो खुसिखौनो लाख'नो हायाखै नुदोंना मेथाइ रोजाबलाय लांदों मालाबाबो बेफोरबायदि मेथाइ रोजाबफेरनाय नुवाखैमोन आं आमाइखौ नाथाय दिनै नाय नाथाय आनैनि मोखाङाव एसेबो खुसियानो गैया माथो मा बेलाय गावनि खुसिजों फैयाखै नामा गावनि खुसिजों हाबा जायाखै नामा बियो मायबा मोनसे बायदोआवसो हाबा जायाखैथ' बे आं उन्दै होननाथ' सानदोंमोन नाथाय एसेबांबो उन्दै होनना सानाखैमोनलै नुदोंना दहायनिफ्राय गाबगासिनो माने मोखाङाव एसेबो खुसियानो गैया आरो नायख्लेंना थाखादों दहायनिफ्रायनो माने आमाइजों हाबा जानोनो गोसो गैयामोन खोमा एसेबो बिदिसो मोनलायलांबाय आं नों मानो आंखौ बेफोरबायदि खालामखो आंनि खाफालाव एसेबां बोराय हौवा लिरनाय दङ होनना मोनथिबाथाय आंना मालाबानो थैगौमोन दाबो थैगोन आं बाराबा बाल बोराया बिराद खुसि आरो मेथाइ रोजाबलाय लांदों सिख्ला गोरलैफोरखौ मोनबाथाय बिराद खुसि जायो आरो बाल बोरायफोरा नैबे सेंग्रानि बैसोनि जानायबाथ' आं मिनि हाबा जागौमोन खेबसेबो गाबामोन आं बे रामुसिनि जायगायाव बे सेंग्राया जुदि आंखौ लांनाय मोनबा बेसे मोजां जागौमोन नंमारगौ आं मिनि थांमारगौमोन मिनि हाबा जागौमोन आङो गुबुना गुबुन आं बेफोरबायदि नङा आं बोराय मानसि जेबो फसाया आनै माथो नोंखौ दहायनिफ्रायनो गाबनायल' नुबाय थादों आं एसेबां गाबबाय थानाङालै आनै बिदि गाबबाय थाबा आमायाबो दुखु मोनगोन ना औलै जारौ मानो गाबबाय दङ नोङो बाराबा आंसो गाबफ्लांगोन गाबनाङा गुन्दाब्रा बालुलि आंखौ जारौ होनना बुंलायदों गाबफालायगोननो गाबबाबो थैबाबो लस गैया नों बायदि मानसिया दाथ' नों थैबा बेसे मोजां मोनगौमोन हय आं थैनांगौमोन हय नों थैनांगौमोन होमबासो मोजां मोनगौमोन आं दे आनै बारा गाबबाय थानाङा माथो खालामबावनो आनै हिन्जाव माहारि जाबाय नालाय हाबा जाखानांगोन औलै जारौ सानसे नङा सानसेबाबोथ' जाखानांगोन ना नोङो माखौ इसेबां गाबदों गाबनाङाब्रा र' मोनसिगोन र' बारा गोबाव गैला नोंसाइखौ बै सकसिम मोनहैबाथाय फन खालामसै आं दहाय फन हरदोंमोनानो आं रिसिभ खालामासै माने गारि सालायबाय थाबाथाय आं फनखौ रिसिभ खालामनो बायो माथो आनैया आमाइखौ खेबसेबो माथो होआखै माबा मोनसे बुंबाबो जेबो बुङा आं बोरैबासो मोनलायलांबायलै आनैखौ नुनानै फैनो गोसो गैमारामोन खोमा
नङाबा बिदि गाबबाय थायाथ' इसेबांबो ओरैनो आनैया बेसेसिम फरायनायमोन माबा 9 बारा फरायनाय नङा आङो दे जेबो नङा 9सिम फरायबाबोथ' दे आनै गाबबाय थानांला